Hello everyone, खुलुमबाय, good morning बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दायो सिख्लाफोरनि थाखाय साहा फुदुंगासिनो लोगोसेनो आंबो लोंगोन। मानो खालामनो? नायाखैनो आङो खर' लाबनायानो। जिलापिखौ लाबोदों होमबा नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। साया फुदुंखांबाय लोगोफोरनै ओमफ्राय दा जों जमाहाय लोंहैनोसै आरो ना। Ayo jangan gari marturu ile. Ay jangan gari marturu ile. Angalai. Ay lasi salai, lama leng desengo. Lasi salai ndak iya. Ang जोंहानि गारिनि हप्तखौ लामानिफ्रायनो सिनायखायो। सानखाथारदों जोंहानि होननानै। मोजांथार नुयो। गावदांदांनो। संथ'वाखैनो दासो सा लोंहांदो गासिबो मोखां सुखांजोबदो दासो आंबो दासो दुगैखांदो। Iya आं लोंदो। Ini madinya. Bara gede kan bayi yang tuh. Gimana huruf baik? पेशीने आजाय ना इथं अरे आखायासो हाख्लाबजानो गिगोन आं आखायसो बौख्लाबजानो गिगोन आं खारैयाबो गेजेर गेजेर जानांगौ थाव जाबाय थायोना जों बिरादनो जोंहाबो इसोर मोजां मोनो खिन्थु मा मोना खारै संबा मैगं खारैफोर आरो ए अनलाफोर संबा मोजां मोनो बेदर गैयाबाबो अनलाजों आलु संनो होबावोसो जोंहा खारै जानांगौ गेजेर गेजेर होननानै आलु भाजा एवगासिनो नै ओंखाम जानो समनि एवगासिनो दङ ओंखाम जागासिनो आलासिया आलु भाजाया मोनबाय हरनि ओरैनो एसे दंमोन बयलार बेदर एवनाय जागासिनो नै जा आंबो एसे जानानै लानोसै ओंखाम हरनि बेदर एसे दङ आरोना एवनाय बयलार बेदर ओमफ्राय दा फुंनिखौथ' जोंनाव जानोसै ओमफ्राय दा सानजौफुनिया लेंहरखानाय मैयानो खोन्थानानै दोनखानाय दा ओंखाम जाखांनानै दसे थानानै थांनोसै आरोना नायनाय मिया दायो जोङो थांगासिनो दङ सालबारियाव आरोना मानो मिना ओंखाम जानो औ ओंखाम जानो लेंहरदों जोंखौ आलासि फैबा बिराद मोजां जायो आरोना आंहा थांफा फैफानो आंहाबो लिंजाफानो मोनो नालाय दा थांगासिनो आरोना थांबाय थानोसै लोगोफोर दा लोगो मोनगोन नोंथांमोनखौ थांग्रोनानै लानोसै जों मोनफैबाय बोरो न'खरनि मानसिफोरालाय दिनै जानो मोनला मोनबाय होननानै आथुर फैलाय थादों जोङो मोनना थायो दाहालागि जालायो फन हरनायाव जायनो ओंखामजों दालिजोंल' मोनथारदों जेबोआनो जायाखै दाननि ना ब्लगखौ नोंसो दानदों ना मादों दानाखै आला खाला मोनदों उन्दुनो ओंखारला बायबाय माबा कैमरामैन जल्दी फोकस करो
नुवाखैनो मोननै मोनथाम दे माबार देखाव देखाव नङालै माबार देखाय इनो एसां मोजां जादो फट'आ नाय आंबो नायनि आथुर जाद्रायबायना जोङो आइखौ लायनो थांनो नागिरदों ओमफ्राय नै दायो जों जाग्रोनोसै बयलार आलु ओमफ्राय नैबे जाबाय स्पेशल खांख्राइ बाथोन ओमफ्राय दालि जानोसै ना मैना जादो जानोसै मादै नोंखौ गारना जागोनसै जोङो नोंहा मालाय माबा दङ भिटामिन दङ नोंहा मालाय खांख्राइ बाथोनजों भिटामिनजों लोंदो नों दायो दे या नों लोङो नालाय इसे इसे मारसो जानोखै जेबो नङा माबा थाथाय बबे गिदिर मा लायना लाबजादों आंहा खांख्राइ बाथोनाबो बुरजा जादों माहि माहि दै खांख्राइ बाथोना मार बुरजा जादों नाखौबो होफानो नोङो बाथोनाव आं बबेयाव दं होननानै जायाबानो जाबाय मादैया दिनै हाबसे गोलोमजोबनानै मया दि कदासो होननाय जायाबानो गस्लायानो माइरुंहाय माबायाखै र' गावनो मोनाखै गय जाबाय आरोना लोगोफोर बेदर जाबाथाय एसे गय जानो लुगैयो ओमफ्राय दायो आइखौ लायनो थांसै आरोना आइमोनखौबो लेंहरदों जोंहानि ओमफ्राय लायना फैनोसै दायो थ' मैना ओंखामानो जाखांसैसो ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो आइखौ लायनो थांनोसै आरोना आइ माने बाबाबो आरोना आइबो बाबाबो बिसोरखौबो लेंहरदों ओमफ्राय एसे खामानि थानायखाय बिसोरो थाब फैयाखै आरोना जों फैग्रोदों ओंखारनानै नेबाय थानो बायोना आरो ओंखाम मोनबाय होननानै थगायनानै लेंहरदों आरोना बिसोरा जोंखौ गावसानाव थाब थांजानो लुगैनानै माने ओंखाम मोनबाय होननानै थगायहरबाय आरोना ओंखायनो जों थाबनो फैनाय जाबाय ओमफ्राय नै दायो जोङो एसे आथुरनो जाखांबाय आरोना जाखांबाय नालाय दा ओमफ्राय थांनोसै जोङो आइखौ लायनो ओमफ्राय आलासिफोरा मैयानो मोनफैदों आरोना बेलासियाव ओमफ्राय आं भिडिअ लायाखैमोन नालाय दिनैसो लानो मोनबाय ओमफ्राय हराव जोंहानाव जाबाय ओंखाम ओमफ्राय नै दिनैहाय लोगो लोगो ओंखाम जानो लिंहरबाय आरोना बिस्रा जोंहानाव आलासि फैदों होनना मोनथिनानै ओमफ्राय बिराद किउट ना सानैबो बिब' बिनानाव बिसोरो नैबे बेग लानाया बिब' ओमफ्राय नैबेयो कुर्ता गाननाया बेयो बिनानाव आरोना असे बिब' बिनानाव बिसोर सानैबो ओमफ्राय दा जोङो आइखौ लायग्रोनोसै ओमफ्राय लोगोसेनो दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ बयखौबो ओमफ्राय दिनैहाय जोङो मुभिबो नायहैनो नागिरदों आरोना जमानो बे आगैमोनखौ देखायहैनोसै मुभि ओमफ्राय आंबो नायनो लुगैखानानै दङ ओमफ्राय जों जमा थांनोसै आइमोनाबो नायनो नागिरदों आरोना दिनैहाय दा बेलासियाव दानहैनोसै टिकेटखौ ओमफ्राय थांनोसै आरोना नायनो मोनायावसो नायनाय जागोन नालाय होमबा दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन स' बाय बाय बयनिसिमबो